Ikan लांथारनोसै नामा? लांसैखौनो फसायबाय आङो। Ikan लांसै? नै थरना नै बाइकखौ फसायबायनो नै। नैखौ दा लांनोसै। फसायखिना मा होनो? फसायखिनो। नै आंना फारसे जना दंना। नों सेफायना होनाया शिलंआव थांनायाव। इयाव बायफैनो हासिगोन। इयाव बरिया। नामটো কি আছিল? হেমাংগ পাঠক। हेमांग पाठक। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैनि दिना स्पेशल मानो होनोबा एक्सट्रिम मटरनि निउ श'रुम ग्रेन्ड अपेनिंआव जोंखौ माने आलासि महरै इनभाइट खालामदो आरो बेवहायनो दा जोङो थांनो नागिरदो नोंथांमोना जोंजों लोगोसेनो आंबो दङ मानो होनोब्ला मा जालांगोन मिथिथ'आ दायो जोंखौ माने लिंहरदोंसो नालाय जोङो थांनो नागिरदों आरो माने इयाव होननाय बायदिबाथाय बिसोर होननाय बायदिबाथाय बाइकनि गासै माबा सार्भिसखौनो मोनजोबगोन सार्भिस खालामनाय बाइकनि एसेसरिज माल बुस्थु सब गासिबो बुस्थुखौनो मोनजोबगोन बेनिखायनो दा नोंथांमोना जों थांनायजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थरनाखौ लोगोसे खिथाव लानानै थांबानोसै ओमफ्राय जुदि आंनि बाइकआव मायबा मोनसे गोनांथिनि बुस्थु नांदेरगौआव आं जुदि मोनोबाथाय आंबो लगायनानै लाबोनोसै आरो मानो होनोब्ला दिनै बिसोरनाव माने दंखायो आरो दखाना ओमफ्राय ना दा आरो गोदान आपग्रेड खालामबावनो नागिरदों ओमफ्राय बबे जायगायाव माबोरै मा मोनगोन बेखौ नोंथांमोना जोंनि भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन नोंथांमोना जोंजों लोगोसे थौफाबाय थादो थौदो लोगोफोर जोंजों थांफाबाय थादो मा जायगायाव माबोरै मा दखान बहाबा थांनो होनोबा एकदमबारे गावहासो देलायनाया बारा जाग्रा जादो गोदो आंसो देलायोमोन दा मालाय गांगा थफायासो बांसिन देलायग्रा जादो आरोना मानो होनोब्ला आसला एसे फसायखोमानायफोर दंखोमा दा जोंहा नै ESD-खौ लानानै उरायलांनोसै जोङो मा जायगायाव दा आं मिथिथ'आनो ससे थांबासो मिथिगोन मोनफैनायाथ' मोनफैबाय नै थरायनानि अबस्थाया नखवा जायो बाइकआव फैबाथाय दा थरना खारला मारनांसिगोन नों बेफोरबायदि लामा गेजेराव एसे फाहामबाय थानो मोखांखौ दा जोङो माने टिहुआव मोनफैबाय आरो टिहुनि एक्सट्रिम मट' बेनिफ्राय दा लकेसनखौ मोजाङै मिथिथ'वाखै DN-आव आं फन खालामगासिनो ओमफ्राय इखि जान्दो आरो माबाखै टाउन थांनायखि जाना बुंदो दा इखिजा हाबनानै नायनि मेपाव नायनि आङो खनसे माबायदि DN ब्लगाबो फैदो ओमफ्राय सोरबा फैदो बेलेगखौ मिथिया ओमफ्राय ना DN ब्लगखौल' मिथिगौ ओमफ्राय दायो जोङो थांनोसै आरो दा जों इयाव हाबनानै लायग्रोनि माबायदि बिराद गोजाननिफ्राय फैनानै मोनफैबाय जोङो दा टिहु टाउननि एसे सिगाङाव ना माने टाउन मोनसिगोन टाउनाथ' ओरैसे ससे थांबानो मोनसिगोन माने आगोलनि पुराना दखानानो ओइमोन बेनिफ्राय इयाव दा अनलि सार्भिसल' जासिगोन माने सार्भिस बेनिफ्राय दा इनिफ्राय नैथि दा दिनै इखैजा दखाना गोदान जाहैबाय इखैजा जोंनि एरियायाव दा इसोरनि सेबां दा इदि गोदोर स्ट'र गैयानो होनजायो दा इसोरनिखौ ओंखायनो आंथ' 2 बोसोरसो जाबायसो थाबानाया माने बिराद हेल्प होयो आंखो ओमफ्राय दा मोनसे लेसनबो मोनलायबाय दा माने इयाव फाननो हागोन सब पार्सेन्ट माने मोनसे लेसन मोनदो आंथ' इसोर आगोलनिफ्राय नुबाय थादों नालाय दा इसोर एमान खस्थ' खालामदो आगोलनिफ्रायनो ओमफ्य दा नुवाखै स्ट'रखौ माबोरै आपग्रेड खालामना होलायबाय माने इदिनो जानांगौ आरोना बिजनेसाव मालिकआ खाथिया ओमफ्राय खाथि दंबावो सोर ओइ दा थांनाया दा नाय नोंसोरो दा जोङो सिङाव हाबलांनि माबायदि आं खोन्थालांगोन आरो फारसेनिफ्राय मा दं मा गैया गासिबो खोन्थालांजोबगोन दा जों मोनफैबाय ओरै मेन हाइरडनिफ्राय फैनानै माने टिहु टाउननि एसेल' सिगाङाव आरो ओरै लेफ्ट साइडआवबो दङ ओमफ्राय राइट साइडआवबो दङ दा नै माबानिया राइट साइडनिया गोदान इयो दा माबे स्ट'रा गोदान ओमफ्राय नै जाबाय पुरानामोन जाहैबाय बे पुरानायाव खालि दा सार्भिसल' खालामगोन ओमफ्राय दा नैयाव एसेसरिज हेलमेट माबा माबिखौ सब इयाव मोनजोबगोन माने जोङो सिङाव हाबनि नामा हाय नै अपेनिं आरो दिनै बाइक गंसे नायनोबा 11 लाखनि आंनि लोगोनि 11 लाख माने 13 लाख इयो माबायदिलाय 11 लाख नङा 13 लाखसो थांदो माबाय सुपार बाइक बानायनानै जा इखिनि 11 लाख जायो दा नै अपेनिं खालामथ'वाखै रेड पिटेटआबो दंबाय दं हास'थ'वाखै आरो ओमफ्राय नै सिङाव बुहुद दङ मानसि नायहैनि दा सिङाव थौ हाब सिङाव हाब सिंखै हेलमेटनि नै मालिकालाय
दे एसे हास्थायनायसो हेलमेटनि माबाया ओरैबायदि दङ नै बेफोर माखा बिराद मोजां मोजां आरो नै बुहुद दङ ओमफ्राय नेक्स्ट खावसे जेकेट दङ आंनो नैखौसो नांगौमोन आंनो नै बुस्थुखौसो नांगौ जाना दं बे बुस्थुखौ लगायनांगोन आं ओमफ्राय नै जेकेट माखा ग्लभ्स दङ इखिजा फारसेथिं जेकेट गांसे लांसै नामा जेकेट गांसे लांसै मा बिराद माबा राइडारफोरनि माबाफोरानो दंजोबथारो नै ओमफ्राय हाबनानै राइडार मोनखायनांगौ होनो माने बबेबा गोजान जायगानि कारने प्रिपेयार माबा ड्रेस माबा माबि लांनो फैनाय ओरै मोनो आरो फिलानो सारनिफ्राय होनबा नोंसो दखाना फिसानिनो दायथ'खौ आंसो होजोबना दोननोसो न' गंसेनियानो होनलाय दायथ'आनो जोंहाबो नैखौ लगायनोसै नैखौ थाव थगाफ्रा माया देनां फिसालाफोरनो लगायना नांगोन ओमफ्राय नै माने बुलेटनि एभेलेबेल दं आरो इयाव बुलेटनिबो दं ओमफ्राय नैफोरखौ जेराव लगायनो इखौ इयावनो लगायनो हागोन सब सेंग्राफोरनि दा जों आरो बोरायबाय नालाय इफोरनि एख' सक गैथ'ला ओमफ्राय खिन्थु आंनो नैखौसो नांथारगोन माबाखौ आंनो इन्जिन गार्ड नांगौ इन्जिन गार्डआ आंहानि इन्जिन गार्डखौ ESD निखौ जेराव मेराव मोननो नागिरा इसोरनाव अर्डार होबाथाय मोनगोन गासिबो बुस्थुखौनो मोनगोन आरो अर्डार होबाथाय ओमफ्राय नै बेफोर सब गप्र सोरनिबा गावसोरनिसो ना सोरनिबासो मा गिफ्ट होनो हागोन नामा बेखौ जुदि सोरनोबा नांगौबा नै सोरनोबा गोसथोनायफोरा जुदि हौवाफोरनो गिफ्ट हरनो गोसोबाथाय नै ओजाव दं लिरदों दाथ' जोंथ' मोनफैनानै ओमफ्राय दा नोंसोरनो मालिकखौ खोन्थायाखै नालाय दा आङो मालिकजों एसे रायज्लायनोसै आरो दादा फाले अनार नामটো কি আছিল হেমাংগ পাঠক দাদা এনে ফেচিলিটি সব আছে সার্ভিসও আছে ফাইনেন্সও আছে আৰু ফাইনেন্সও আছে ইয়াৰ লগত সার্ভিস সবখিনি আছে সার্ভিসৰ এক্সক্লুসিভ সার্ভিস আছে যি কোম্পানী বাইক নহওক যি সব জেনুইন বাছৰ মেইনলি ৰয়েল এনফিল্ড বাজাজত হেভি আৰু বাকি সব ৰিলেটেড যিমান বস্তু আছে বাইক ৰিলেটেড সব বস্তুৰে ডিসকাউন্ট ESD সব হৈ যাব সব যাৱা হওক ESD হওক হিমালয় ৰয়েল এনফিল্ড হওক বাজাজ হওক ইয়ামাহা হওক সব কোম্পানীৰে সার্ভিস আৰু জাগাটো অলপ কৈ দিবি জাগাটো আমাৰ টিহু টাউনত টিহু হয় ওচৰৰ আপোনাৰ হিৰো ডিলাৰ ওচৰৰ হিৰো ডিলাৰ আছে ওচৰত টিহু মেপত অলৰেডি আছে দে এক্সট্ৰিম মটো গুগল মেপত আমাৰ গোটেইখিনি দিয়া আছে এক্সট্ৰিম মটো বুলি সাৰ্চ কৰিলে গোটেই লোকেশ্যনটো দেখাই দিয়ে আৰু যিকোনো দোকানত নাই যদিও মানে অৰ্ডাৰ দিলে অল এভৰিথিং পাব অলপমান ৱেইটিং পিৰিয়ড লাগে আহি পাওঁতে মানে বাহিৰৰ পৰা আহেতো আমাৰ বিলাক বস্তুবিলাক চেন্নাই বেংগলোৰ নহয় পৰা সেইকাৰণে ৱেইটিং পিৰিয়ড এটা 7 দিন 10 দিন লাগে সব মানে প্ৰিমিয়াম হৈ যাব সব প্ৰিমিয়াম বস্তু আৰু কিবাটো প্ৰাইচটো লোৱাৰ পৰা হাই আছে দে প্ৰাইচটো আছে লোৱাৰ পৰা হাই লৈকে আছে যেনেকুৱা ৰেঞ্জৰ লগে সেনেকুৱা ৰেঞ্জৰে পাব তাত কোৱালিটিও ডিফাৰেঞ্চ পাব মানে ইচ্ছামতি সব মানে কোনোবা ভাবে নাই বহুত ডাঙৰ দোকান সব প্ৰাইচটো দামটো বেছি হ'ব না একদম ল' প্ৰাইচৰ হাই প্ৰাইচলৈকে পাব আৰু যেনেকুৱা কেটেগৰী লাগে বস্তু সেই কেটেগৰীটো এবাৰ মানে ভিজিট কৰি চালে এবাৰ ভিজিট কৰি চালে গোটেইখিনি গম পাব কেনেকুৱা কি বস্তু আছে এজন ৰাইডাৰৰ কাৰণে যিখিনি লাগে এভৰিথিং সব আছে আফটাৰ মাৰ্কেট এক্সেসৰিজ মানে দূৰত যাব লগা কথা নাই আৰু ডিলাৰত যেনেকুৱা জেনুইন বস্তুবিলাক লাগে সেইবিলাক বস্তুও পাব অৰিজিনেল আৰু যদি ভিডিঅ' চাই কেনে আহে অলপ হ'লেও ডিছকাউণ্টটো পাবই আমাৰ নামত এন মহিলাৰ নামত ডিছকাউণ্ট হৈ যাব মোৰ নামতো হ'ব দাদা ঠিক আছে गासिबो इफोरबायदिनो भिजिट खालामफैबानो जाबाय जायनो जुदि बाइकनि पार्ट्स गोनांथि जादोंबाथाय अबेबा मोनस्लाबाखैबाथाय गासिबो बेयाव मोनजोबगोन आरो माने टाइम लागोन एसे जेनेबा गावसोरनाव थास्लाबाबो अर्डार होनानै मोनफैनायलागै एसे टाइम लागोन हारसा रोङा गल'ल'सो रायबाय दं मा फिलिं हरगोन माने आंबो लाइफआव ड्रेसनिबो इदि गोदोर मोनसे माबायाव लुगैयो मोजां लकेसनाव मोनोबा लागोन आं इदि गोदोर
खालामगोन आं जोंना लकेसना जायाखै भितरद्रायाव ना मा खालामगोन आरो दा माने लकेसन मोजां मोना आरो जादों मोनबाबो जानाया थेवबो नों दखानखौ बिनि मानसिया मिथिबाङा जायगानियाल' माने दा आंनि भिउवार्सफोराल' मिथियो अनलाइनाव आरो मेन माबाया डिसएडभान्टेज आरो नायनोसै खिन्थु जागोन सब लाखायनो जाजोबगोन नुबायथ' ना मालायफोरा मालाय बिजनेस फिसा फिसा खुलिबाय जों मा खालामबावगोन आंनि हिसाबावथ' बर' जाय कन्टेन्ट क्रिएटर दंना बिजनेसखौ खालामथारनांगौ बेकआपनि थाखाय जाथ्राना नामा हायोबा मार्केटिं खालामनांगौ मार्केटिंआव बेस्ट जोंनि कन्टेन्ट क्रिएटरफोरा बेकआपनि थाखाय खालामथारनांगौ माने लाइफ टाइमथ' कन्टेन्ट खालामनानै जानो हाना जों मोनसे टाइमाव बोरायगोन बुरैगोन आरो टाइमा बोरै जायो हास्लाबैनाय खिन्थु लाइफआव जुदि बेकआपनि थाखाय जुदि बिजनेस जुदि खालामना होबाथाय मथा मथि 5 बोसोरनि उनावबोथ' साक्सेस जागोन ना बरिया जासिगोन नङा होमबा दा बेखौनो जों बुजिगासिनो सिरि सिरि मायाव माबायदिबाथाय मोजां जागोन दख'ना दखान नोंसा दख'ना बहुत जाबाय आंथ' दा नै मोनसे माथा मारि बावसिगोन आं बुहुत गथ'फोरानो ब्रेन्डनि गाननो लुगैयो गासिबो नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय आपडेटआ इनो मोनग्रोगोन आरो नै एगजामपोल नैबे ट्रिपनिसो नुबाय नै इखौ आङो 600 आव बायदोंमोन इखौ खिन्थु दा इखौनो प्रिमियाम नुना दंना प्रिमियाम माने ब्रेन्ड गानखोन्दा आंनिया खिन्थु गानखोन्दा नङामोन माने गानखोन्दा नङामोन दे सब दंजोबो बाख्लाखौनो बोखाराखैमोन ओमफ्राय आं बासिना लाबोदों माने ट्रिपआव इदि मोनो आरो ना माने अपेन बक्स जाहैबाय बिदि मोनो नेबाय था नोंथांमोनाव गासिबो मोनजोबगोन आरो जों दखाननि ना गस्ला लंपेन्टनि पलिसिखौ जों आन्दाज खालामनो हायो बेखिजा आं नोंसोर लाइटनि भेराइटिस खोन्थायाखैमोन सोरनोबा जुदि सिगनेल लाइट नांगौबाथाय नै इन्डिकेटर लाइट आंनो नै मोनसेखौसो नांगौ आंनो बे मोनसेखौ नै आंना फारसे जना दंना नों सेफायना होनाया शिलंआव थांनायाव बेयाव बायफैनो हासिगोन बेयाव बायफैसिगोन नै इदि मोनबाबो जागोन इदि मोनबा सं गासिबो सोलायजोबनांगोन आंनि ESD-निखौ मोनखागोन ना मोनखायाबा नागिरनांगोन मिथिबाय इनो सेफायना होनानै बिराद नस्थ' खालामदों ओमफ्राय नैयाव फग लाइट सब बिराद भेराइटिस ओमफ्राय नै आंनिया नैदिमोन आंनिया इदिमोन आंनिया नैफोरथ' बा डेन्जार माने कार गंसेनि माबा जाखायो बेफोरबायदिया गेदेर गेदेरा नै इदिया नै ओमफ्राय नै जाबाय हेडलाइट नैखिजा आरो मास्क माबा माबि फाइजार माबा माबि दंजोबो नै नैखिजा अपेनिं जासिगोन अपेनिंआव नोंसोर थांनांगौमोन फार्स्टआव বঢ়িয়া এক্সট্রিম মতো আজিৰ পৰা গৰম হনি মানে নতুনখন দিয়কচোন তো আহি যাব বঢ়িয়া इयाव जै दं गासिबो सब कन्टेन्ट क्रिएटर गोजा दावराव जाजोब्बाय इयाव खैजोन दं माने सब कन्टेन्ट क्रिएटर गोजा एसामिसफोरबो फैदों ओमफ्रायना बर'आ जोंहा ओरै सानै ओइलाय खासेयाव इखिजा आरो सब कन्टेन्ट क्रिएटर गोजा माने गावबा गाव कन्टेन्ट क्रिएटर सोरबा फेसबुकनि सोरबा इउटुबनि सोरबा इन्स्टानि एरियाय जमा जाजोबदो आरो दिनै हरदो आरो इयाव अपेनिंआव जेनेबा मिथिथो होननानै जेनेबा एरियायाव जेनेबा डेभेलप जाबाय दं आरो ओमफ्राय जोंनि बर'फोराबो बिदिनो डेभेलप जाबानो जाबाय होनलाय जोंनि बर'फोराबो स्पन्सार होनानै एसे डेभेलप खालामग्रा जा दखानफोरखौ जोंनि माबायाव बाक्सायाव बिराद खम बिदि स्पन्सार होग्राफोरा क'क्राझारखिजा मालाय फिसा फिसा होबाय थायो जोंनि मिथिना जेनेबा दा ससियेल मिडियानि जुग नालाय ससियेल मिडियानि थ्रुयैनो माने सबखौबो मिथिनो हायो आरो जोंखौबो लेंहरजागोन स्पन्सार होनायाव मोजां थांगोन जों खमाव थांगोन बारा एसे हाइबो नङा एसे खमद्रायबो नङा ओरैनो मिलायना हरबानो जायो दा मिलायना हरदोलाय बिसोरो ओमफ्राय दा नोंथांमोना जायनो माल बुस्थु नांगौ सब फेसिलिटिखौनो मोनजोबगोन बेनिफ्राय सोरबा जुदि डिलाराव सार्भिसिं खालामनाया मोजां जाया होमबाना इसोरनाव फैनानै एक्सट्रिम मटराव फैनानै सार्भिसिं खालामनायाबो बिराद साफा जायो आरो माने गासिबो फेसिलिटियानो मोनजोबगोन नोंथांमोना बेनिखायनो खनसे भिजिट खालामनानै नायफै जायनाव बाइक दङ मोजां सार्भिसिं खालामग्रा जाय लुगैदो बेफोरबायदि माबा फेसिलिटि मोननो हागोन आरो ओमफ्राय नै उनखैजाथ' गासिबो माबाखौनो मोनखाजोबगोनानो एसेसरिस गासिबो मोनखाजोबगोन सिटनिफ्राय माबानिफ्राय Torna मा मोनसे फार्स्ट टाइम टिउ सक नै दा जोङो टिहु बाजार टिहु टाउनाव दंफैयो आरो बेनिफ्राय फार्स्ट टाइम टिहु टाउनाव ओमफ्राय दखानाव फैनाय बाजिनो दा जोङो माबा मोनसे जानोसै जानोसो लांदों नामा माने जानायाबो दखाननि नेखा आरो
Pokoknya jangan makan dah. Malik ya? Malik ini mana menjadar. Mau menjadi apa? Biryani. Karena biryani nih. Dasar keren lah sih. Mau menjadi biryani. biryani gufur nama. Biryani gufur. Ini berarti ini dukkan saya ziman manci itu sobi ekstrim motor nih begitu. Oh, ini dukanaव जे एसेबां मानसि दं एक्सट्रिम मटरनिफ्राय फैदो आरो बेयाव इनभाइट खालामदों मोजां बेना मेन माबा नैयो Bekar. मेकार रिपेयारिं खालामग्राया इसे मावगोन खामानिखौ सब जानो फैजोबनाय दा लोगोसेनो जोंबो जानो फैबाय बे माबायदि जादो बिरियानि माबायदि मटन गोथाव गोथाव मटन लायनो चिकेन चिकेन very nice मोजां जादो जानो माबोरै मोनखो बाजै फैनानै मोजां मोनदो दा इखौनो लांथारनोसै नामा लानसैखौनो फसायबाय आङो इखौनो लानोसै नै थरना नै बाइकखौ फसायबायनो नै नैखौ दा लांनोसै फसायखिना मा होनो फसायखिनो Masa ki? Denjar nih yar nih nengnew. Beda kan labai. 13 लाखा Khatra nih ini. Korofur kan denjar kayak ini. Muka kerja. Iklan share nama. Baik ini nama Zira S. Ma? Zira. Oh nih. Ma. saya gang sih maru Kang Zimmer kom. Mojang porian deh. Color deh black deh. Kombinasi jadi mojang. Nih. Yalla sih. Sananai baru lag ni gari laslai baik laslai kar mana lah dia sananai. Busa baik ni mabe beleg gaya deh alada. Sok. Itu. Jadi kara mana ese dam ni kar per ese alada daya. Baik abu dam ni kar ese alada daya. Dah mana kasih ni bermacam dream saya na baik customer ni di super baik lah. kakak gidir kalian nih Sakak nain bener sakak ke. Mama nih. Mana? Bila kita kan ezung dia ngomong dia sakak ni mah. Dam lah yo tayar pura betri sih gampang lah. Dam dong. Dah ini kalian cara full system i mana orang kada. Silence ani kormo kata. nih bayang babu ini biredam Oh, ibu pasal ya dam, dah ibu menciumnya pasal betang nana ya. bayangnya bagus sih duku Oh, Biar dong. Sep garor. ব্রেক প্যাডৰ অৰিজিনেল ব্রেক প্যাড দুটাৰ দাম 10,000 Ya. ব্রেক প্যাডৰ দাম Ada yaudah maba kasih kalian cara full system tiga sini biar lang hotel. Pagla जालांगोन खोनाबाथाय खिन्थु बेफोरो सब गावबा गावनि सक आरो गावबा गावनि माबाया मोजां मोननाय सिमान दामिकबाबो Mana lah pakai मोजां maintenance soal खाथारनांगौ. Mana parspora dam जायो नालाय. Sorbapun जुदि लायोबा एसे मोजां अननानै सलायनांगौ आरो ना. जानला मोनला नङा 5 लाखनि बाइक आरो इ बाइक दा बुट डिफारेन्स दङ सार्भिसफोरनि मा डेन्जार नै ओमफ्राय दा नै जों इनिफ्राय दा थांथ'नो गोनां जाबाय माने थांनायनि टाइम फैबाय आरो नामा थांनायनि टाइम फैबाय मालिका इनो सोरबा चेनेलखौ हेक खालामनानैखौ माबा टाचनि खेला गासिनो बे गेमनि सोगासिनो दा रिकभार खालामगासिनो र' खासे मानसिनो गाबोनाव लागै जागोन होनदो रिकभार माने आं माबा मारियाखैमोन 2 पिकर्स मारियाखैमोन ओमफ्राय मेलाव थुना होदोंमोन चेनेला हेक जाथ'ना दङ लाबफिननाय हेक जाथ'ना दङ खानथामनि कारने हेक जादों जाहैबाय दा रिकभार मोनसे जाबाय मोनसे दंबावो जाहैबाय आंहाथ' फाया माने बाइकखौ नुनानै थाननो हाला ओरैबादि नै हौवाफोरासो मिथिसिगौ आरो बे बाइकखौ सलायना माबायदि मोजां मोनो इसोरसो मिथिसिगौ सलायनो लुगैना थानो हाला मालिकनाव बिथारबाय नै मालिका बाइक मालिकनाव बिथारबाय नै सलायनो लासै सलाय दे स्कुटि बायदिबो नुलाय लाङो udah aja leh Daniana kita akan di sport bercahaya itu Rona nih mana menurut ini ada mana होलांबाय फैफिनबाय नो जोंहाथ' फाया माबोरै मोनलाय माबायदि थिखां
ना नांला बिरां हा बिरां मोनखायो बिरां बिरां मोनदो दे दादा যাওঁ আৰু না দেৰি হ'ল ভাল লাগে মানে আহি কিনে বহুত ভাল লাগছে আহিব আৰু চবে ভিজিট কৰিবি একবাৰ চবে একদম মানে দাদা থ্ৰু চিনাকি আহিলে আৰু ডিছকাউণ্ট ডিছকাউণ্টটো পাবই আৰু চাৰ্ভিচিঙো ভাল পাব আৰু মালটোও ভাল পাব অৰিজিনেল অৰিজিনেল চব দে যাবি না যাওঁ দে দাদা যাওঁ আহিছোঁ খবৰ ল'ম দে পিছত না দে ফোন কৰোঁ অঁ অনাৰটো সেই দুটাটো হ'ল ফ্ৰেণ্ডলি আৰু না দে আহিছোঁ না দে যদি কেতিয়াবা লং ৰাইডত যায় যদি এক্সট্ৰিম মটক অলপ চলপ কৈ দিয়ে চাৰ্ভিচটো দিম দে মই এইটো পিছত হ'ব দে না যেতিয়া যাৱা টাইম হয় তেতিয়াহ'লে খবৰ দিম দে